हेलो गाइस जों दा मावै सोरांबाय अखा थंब्लेट जाबाय इसेल' खामानि दंबोयो फिनिशिं जाबाय सब मेगनखौ नायदो साफा मिनिनोबो हाला जानोबो हाला थाबायबानो गोलैनाय जाबाय साननै मेगन मोदै जाबाय नायदो थाम्बनेइलाव नायनानै नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जों मा खामानि मावगासिनो दङ जों बाथौ मण्डपनि खामानि मावबाय थादों दा जोङो फ्रेमखिनिखौ बानायना लादों बेखिनि बानायनायावनो साननैयानो थांबाय दिनैसो सानथाम जासिगोन बेबायदिनो बानायबाय 2 एकनि बिट होदों लोगोसेयावनो 1 एकनि बिट बाकी 3 नि पस्ट बेबायदि जोङो बसायनानै खालाम लाग्रोबाय फ्रेमखौ बेनि सायाव जों प्लाइबोर्ड फिटिं खालामसिगोन तो नायलांबाय था जोबजासिम प्लाइबोर्डनि सायाव कालारखौ होसिगोन तखौ जों थाखो मोनबानि फ्रेम होना लाबाय एसे हिसाब सुनायफोरा थिग जानांगोन अब्लानो जागोन नैबेखौ जोङो प्लाइबोर्डखौ एसे डिजाइन हाना लाबाय बेखौ जोङो साइड साइड सिथाबसिगोन आरो नैबे टुब मोनथामखौ जोङो कालार होनानै लाबाय प्लाइबोर्ड फिटिं खालामनानै गोमो कालारनि बे साइड साइड जोङो रेजिं बायदि डिजाइनखौ होसिगोन समनि आंखालाव जोङो टुबखौ खना मोनबानि खालामनो हायासै गोबां सम नांगौ जायो नालाय बेनिखायनो खना मोनब्रैनिखौनो बानायनाय जाहैबाय बेयाव जुदि गोरोन्थि जादों होनना सानोब्ला जानाय नङा समनि आंखालाव बिदि खालामनाय जाबाय जोबजासिम नायलांदो फिनिशिंआ माबायदि जायो এতিয়া বাজিছে ৰাতি 3:30 এই 3:30 বাজাতো আমি লক্ষ্মী পূজাৰ মণ্ডপৰ কাম কৰি আছো অহাকালি ৰাতিপুৱাৰ পৰা হ'ব পূজাৰ আৰম্ভ তাৰ কাৰণে আমি জবৰদস্তি কষ্ট কৰি আছো একদম ওলাবই লাগিব নহলে ৰাইজে বেয়া পাব কালিতো পূজা আনিবই মানুহবিলাকে কমপ্লিট হোৱা নাই বনাই আছো ৰাইজ या बाथौ मण्डप হ'ব सिजु बছৰ এইটো দিলো তো হ'ব 3টা ভালে লাগিব সগে হ'ব থাকিব বাথৌ মন্দিৰ এটো থাকিব মুখৰ ডিজাইন ইয়া আমাৰ লগ বন্ধু এটা কেনে লাগিছে রাইস বন্ধুসকল এয়া পেন্ডেল মঞ্চ सेसापानी लक्ष्मी पूजा माने माइनाव पूजा खालामनाय जायो बेवहाय बेयावनो मण्डप खालामफैदो जोङो जायाखैनो हरनि 3:30 जाबाय फोजोबनो हायाखै मावगासिनो दङ आरोना नायलांबाय था जोबजासिम हेलो गाइस जों दा मावै सोरांबाय अखा थंब्लेट जाबाय इसेल' खामानि दंबोयो फिनिशिं जाबाय सब मेगनखौ नायदो साफा मिनिनोबो हाला जानोबो हाला थाबायबानो गोलैनाय जाबाय साननै मेगन मोदै जाबाय नायदो अबस्था एकेबारे बेया চেহারাটো सा ड्रेस सा हाथ भरि सा हाथ भरि नाছে কে बाग्रि रं मारसु काट मारसु এই ফিনিশিং হ'ব ফিনিশিং जासिगोन बेबायदियानो जाहैबाय दा कालार एसे दंबोयो नैबायदि जाहैबाय सानथाम हरथाम लानाय जाहैबाय बियो खामानिया नुनायाव फिसा खामानि खिन्थु बिराद गोबाव लादों खामानिया नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो लाइक आरो कमेन्ट खालामदो
चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो बेनो जाबाय सेसापानि लक्ष्मी पुजानि मण्डप এইটো এটা মহাদেৱ বহি আছে नै जाहैबाय मेन गाहाय पेन्डेल बैयो नै जाहैबाय गेट ओरै हाबबोगोन मेन लामाया ओरै जाहैबाय गेट नै बिदि साजायदों बाथौ मन्दिर मोखाङाव ओरैजाय दखानफोर नुगोन फैबानो जाबाय बिराद मानसि जायो फिनिशिंखौ खेबसे देखायलांबावगोन आङो नायलांबाय थानो थाखाय खावलायबाय फिनिशिंखौ नायलांदो माबायदि जाखो লাষ্ট ফিনিশিং এয়া ফুলমালা দি আছে আমাৰ এখেত পেইণ্টাৰ সকলে তামান ৰং মাৰি আছে টাপাটোপ মাৰি আছে এইখিনি কালাৰে ফাইনাল কালাৰ হ'ব আমাৰ এটা দুটা তিনিটা চাৰিটা পাঁচটা ছয়টা কালাৰ रं गैया होननानै 6टा कालार ओंखारलांबाय बरिया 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 लागছে এই বন্ধুসকল ধুনীয়া কৰিছে লাইক কৰি দিব বহুত কষ্ট কৰি বনাইছে 3 দিন 3 ৰাতি শেয়াৰ কৰি দিব चैनल যদি নতুন আইছে সাবস্ক্রাইব কৰি দিব মৰম কৰি তেনেকুৱা ভিডিও দেখা পাই থাকিব কোনোবা যদি তেনেকুৱা বিচাৰে বনাব বিচাৰে কন্টাক্ট নাম্বাৰটো আমি স্ক্ৰিনত দি দিম কন্টাক্ট কৰিব পাৰিবা ये लास्ट फिनिशिंग अब काम আছে সাধারণ खामानिखौ जों फोजोबसिगोन एसे खामानि दङ रंनि खामानि आरो बिबारफोर साजायनाय कमिटिफोराबो साजायबाय थासिगोन उनावहाय नोंथांमोना फैनानै नायफैदो मोगथाङावनो नुसिगोन नायलांबाय थादो जोबजासिम नायलांबाय थादो आरो कमेन्ट खालामदो मोजां गाज्रि लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जाहैबाय फाइनाल जाबायानो बेनो फाइनाल कालार फाइनाल डिजाइन जाहैबाय बेनो बाथौ मण्डपनि सेसापानि बरा बाजार लक्ष्मी मन्दिरनि बाथौ थानसालिनि बेनो फाइनाल जाहैबाय नोंथांमोना माब्रै नुखो जुदि मोजां जादोंबा अननानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो जोबोद खस्थ' खालामनानै बानायनाय जादों एसेनोसै गोजोन्थों।